खुलुमबाय माय डियार जिबि ब्लग फेमिलिस रायजो राजाफोर लोगोसे माय डियार इयुथ्स दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि बे जिबि ब्लग चेनेलनि गेजेरजों मोनसे इम्पर्टेन्ट खोथा फोरमायनो सानदों जे दिनै सासे बेक्तिगत सुबुङा साधारन भाबै इन जेनेरेल नैबे खोथाखौ सिन्था खालामनांगौ जे सासे सुबुङा माबा मोनसे मावनो थाङोब्ला हय पलिटिकेल पार्टिनियानो जा हय रायजो राजानियानो जा हय हारिनियानो जा बबेबा मोनसे ओनसोलनियानो जा बेवहाय सासे बेक्तिगत सुबुंखौ एसेबां गाज्रि कमेन्ट हरनानै बुंनांगौ खोथा गैया। अपरचुनिटिया बयनिबो थाखाय फैयो। दिनै भारताव संबिधानाव लिरनाय दङ, फान्डामेन्टेल राइट्स दङ जोंहा, फ्रिडम अफ स्पिच, फ्रिडम अफ मुभमेन्ट, बेफोरबादि हिसाबै जोङो संबिजितनि आन्दाराव थानानै सोलियो हिसाबै जों संबिजितनि बेरेखा मालाबाबो जानो हाया। जोङो संबिजित उइदिन दा जुरिसडिक्सन उइदिन दा प्रभिजन अफ कनस्टिटिउसन अफ इन्डिया जोङो बेजों थांनांगौ जायो। बेखौ आङो नोंथांमोनाव रिकुवेस्ट खालामबाय जाहाथे जेखि हाबा मावा मानो नेगेटिभ नोंथांमोना मोननो नाङा, पजिटिभ बि पजिटिभबो जानो हानांगौ। दा बेजों लोगोसे जोंहा बिटिसिआव मोनसे ट्रेन्डिं दा दावराव जागासिनो दङ। मानगोनां बारग' इएम प्लास प्रेजेन्टनि एमसिएलए मानगोनां राकेश ब्रह्म बिथां आदाया दिनै बिटिसिआव मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टि फर्म खालामनो बिथाङा नामखौबो घोषणा खालामखाबाय। बे जाहैबाय दावखा पार्टि। दावखा पार्टि बिथाङा पलिटिकेल पार्टि मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टि दानो थांगासिनो दङ। दिनै बिथाङा बुंदों इन्डियाया मोनसे माल्टि पार्टि सिस्टेम मोनसे कान्ट्रि, बे हिसाबै गोबां पलिटिकेल पार्टियाव थानो हायो, रिजनेल पलिटिकेल पार्टिबो थानो हायो, स्टेट पार्टिबो थानो हायो, नेसनेल पार्टिबो थानो हायो। बेयो मोनसे सिंगोल पलिटिकेल पार्टिल' नङा, बा बाइ पार्टि सिस्टेमाबो दङ इन्डियानि कनस्टिटिउसनाव आरो माल्टि पार्टि सिस्टेमाबो दङ। बे हिसाबै दागोन। नाथाय आं बुंदों जे पार्सनेल आंनि अनुभबजों बुंदों, जोंनि मैखोम सासे बर'नि बिथाङा सासे बर' हिसाबै जोंनि बर'नि गेजेराव आरो रिजनेल हिसाबै जोंनि बिटिसिआव गोबां पलिटिकेल पार्टिनि गोनांथि जाया। जिखिनि दङ बेयावनो थानानै हारिखौ, हादरखौ बा पार्टिनि बा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय सेवा खालामनो हायो। दा आंथ' दानो हाया, दानो मोना होननानै बुंनो हाया। नाथाय दिनैनि थासारियाव बिटिसिआव आरोबाव पलिटिकेल पार्टि जोनोम होनांगौनि प्रयजन गैला होननानै आं सानो आरो फोथायो। আজিৰ তাৰিখত এই বিটিচিত আৰু নতুনকৈ পলিটিকেল পাৰ্টি ৰাজনৈতিক দল আঞ্চলিক ৰাজনৈতিক দল গঠন কৰিবলৈ কোনো প্ৰয়োজন নাই, মই এই কথাটো ভাবোঁ। दा नोंथांमोन रायजो राजाया मा सानो ইয়াৰ বিষয়ে আপোনালোকে কিভাবে कमेन्टआव जनाय दियक। नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरदो, आं नेगोन। नेक्स्ट भिडिअ'आव आङो लाबोबावगोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।